दिनैहाय आं नोंथांमोननि चेनेलजों गासैबो बिटिआर हालामनि रायजो राजाखौ गोजोननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोदों। दिनैनि हाबाफारिया जोङो खौसेयैनो खुसि खुसियै मोनसे हारमनियास मोनसे रेलि फर बड'लेण्ड माने खौसेथिनि मोनसे हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ लादों, जेरावहाय जों बेखौनो रायजोनो मोनसे मेसेज बा खौरां हरनो सानदों। बे गुबुन मोनसे बिटिआर हालामाव जेसेबांनाखि हारि माहारि दं, बे हारि माहारिया मोनसे हारिया मोनसे हारिनि सायाव निर्भर। जेरै आबादनि खेथ्रआव जोंनि बर', आदिबासि, राभा गासैबो बिथांमोनहा हाजों सोमोन्दो थानाय आबाद मावो आरो बेखौनो जोंनि जे प्रडाक्शन बेफोरखौ बायस'नानै नङा होमबा गुबुन गुबुन हारिनि जे बिजनेस खालामग्रा हारि बिथांमोनहा जोंनि सायाव निर्भर खालामनांगौ जायो। आरो गुबुन गुबुन ट्राइबेल माहारि हिसाबैबो गुबुन गुबुन जे बिजनेस खालामो, फेक्टरि प्रडाक्शन, बे सियानो होन, मुलियानो होन, जानाय लोंनायानो होन, बिथांमोननि सायाव आरो खामानि मावनो न' लुनोबा जों गुबुन हारिनि सायावहाय मोजां मोजां न' लुनो, बेफोरनि सायाव जोङो दिपेन्ड खालामनांगौ जायो। दा बेनो खौसेथिया जे सम्प्रिति बयनिबो सायाव बयनिबो माने गसंलायनानै बा सहाय लानांगौ जायो, बे मेसेजखौ जों होनो सानदों। आरो बेहाय जोङो मोनफ्रोमबो प्राइमारियाव आरो बुथनिफ्राय जे जोंनिनो मावथिखा बिथांमोनखौ बाहाय जेनेरेल भटार रायजो माखासे दं, खिन्थु जोंनिनो बुथनि मावथिफोरखौ लानानै जों मोनसे बे खौसेथिनि जे हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ दिनै लादों। आरो बे हाबाफारिया दिनैहाय नैबे धावलिगुरि प्राइमारिनि धावलिगुरि गामि एलपि स्कुलनिफ्राय लानानै जों जयमा हाथाइ जे दं बेजों थांनानै नैबे जोंनि खोदोमगुरि गामिनि सिङावहाय आदिबासि बर' जे गामि बेनि गेजेराव बाहाय फोजोबफैनाय जादों।